गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा अनलाइन आरज मेथाइ रोजाबनाय बादायलायनायनि जोबथा दिंखनखौ मैया मावफुंनाय जायो। बादायलायनायखौ सानसेनि हाबाफारिजों सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा मजदुर इउनियन हलाव खुंनाय जायो। मख'जाथावदि बे बादायलायनायाव सेथि बान्थाखौ आवग्रिनो हादों बाक्सा जिल्लानि थरायना फोजोंमा स्वर्गियारि, नैथि बान्थाखौ आवग्रिनो हादों लखिमपुर जिल्लानि थरायना सना बसुमतारी आरो थामथि बान्थाखौ आवग्रिनो हादों कार्बि आंलं जिल्लानि थरायना सामिलि बसुमतारीया। मुलुगनां बिमा सानावनो क'क्राझाराव दुखुनांथाव जाथाय। जोनोमगिरि बिमानि अननायावसो जों साफ्रोमबो बे मुलुग संसाराव साफा सुबुं महरै थांना थानो हायो। बेखायनो बिमानिख्रुइ देरसिन जेबो जानो हाया। मैया मुलुगनां बिमा सानाव साफ्रोमबो फिसाफोरखौनो जोनोमगिरि बिमाखौ अननाय आरो मान जासिनाय नुनो मोन्दों समाजारि बिजोङाव। नाथाय असे फिसायाबोदि जोनोमगिरि बिमानि सायाव इनाय खालामग्रा बे मुलुगाव दङ, थारैनो नोंथाङा फोथायनो गोब्राब मोननो हागौ। बड'लेण्डनि गाहाय सदर क'क्राझार बागानसालियाव सोमजिदों जोनोमगिरि बिमानि सायाव इनाय खालामनाय जाथाय। पाटेश्वरी नार्जारिनि सायाव गावनि असे फिसा मन'न्जय नार्जारि आरो बिहामजो इन्दिरा नार्जारि सानैबो इनाय बुनायनि अजद सिखारदों। जोनोमगिरि बिमानि सायाव बेबायदि आरोबाव दाजाफिनथों बेखौ खावलायदों बिमाया। कटन मुलुगसोलोंसालिनि बारग' कटनसा गौथुमनि गिबि लोगो हमलायनाय हाबाफारि खुंफुंदों। सा सानजा भारतनि मादावनो गंसे गोजाम आरो गोजौ सोलोंथाइ फसंथान महरै बयजोंबो सिनायथि जानाय कटन फरायसालिमाया 1900 मायथाइयावनो गायसनजादोंमोन। आथिखालाव बे सोलोंथाइ फसंथाना मुलुगसोलोंसालिनि महर मोनबाय। बे फरायसालिमाजों जोंनि बर' राव, थुनलाइ, राजखान्थि आरो समाजखान्थिनि गोबां जारिमिनारि सोमोन्दो दङ। गोबां गेदेमा सुबुंफोरा बे सोलोंसालिनिफ्रायनो गोजौ सोलोंथाइ लानानै जोंनि माहारिखौ सिबिबोदों आरो सिबिलांगासिनो दङ। बे बाथ्राखौ बुंनानै गोजोननाय आरो गोग्गानाय मोनदोंदि बर'नि थामोनथा रैखाथिनि थाखाय गासै बर' माहारिखौनो लानानै जांख्रिथाय लाबोनाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मआबो कटनसामोन। बे गोनांथार हाबाफारियाव आसाम बिधान सभानि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारिया बाहागो लायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिसिनि बिजेपिनि एम गौतम दासआ दासान्दि बिटिआर राजखान्थिनि सायाव रोखा खालामदों। क'क्राझाराव बिजेपिनि एम गौतम दासनि रोखा फोरमायथि। राजीव कुमार ब्रह्म, बिजितगोरा नार्जारि, पबेन चन्द्र बर', अबिराम महानायक आरो गौतम दासआ बिपिएफ दोलोआव हाबसिगोन होनना बानसावनाया नंखाय खौरां होनना बुंदों। लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बुंदोंदि दायो बिथाङा राजखान्थिनि खोथाखौनो जेबो सानाखै। बेफोर बिरबायनाय रादाब होनना रोखा खालामदों। हादोरगिरि कालार्स बान्था हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार सहराव आसाम पुलिस आरो 3 नम्बर बेटेलियन आसाम पुलिसनि बानजायनायाव मोनसे सांग्रांथियारि हानजा सुनाय हाबाफारि बानजायदों। क'क्राझार सदर पुलिस थानानिफ्राय जागायनाय पुलिसनि हानजा सुनाय हाबाफारिखौ बेखेवो सराइकलायाव थानाय 3 नम्बर बेटेलियन आसाम पुलिसनि कामान्डेन्ट ब्रिनाल तालुकदारा। बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्ला पुलिस बिफाननि उफ्रा पुलिस बिबानगिरि सुरजित सिंह पानेसर आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। उदालगुरि जिल्लानि खैराबारि बिटिसि बियाबनि एमसिएलए पबेन चन्द्र बर'आ मावफुंगिरि सोद्रोमा होयोब्ला बिपिएफखौ मदद होगोन होनना बुंनाया भाइरेल जादों। बेखौ लानानै एमसिएलए पबेन चन्द्र बर'आ खैफोदाव गोग्लैदों। भाइरेल जानायखौ लानानै फिनजाथाय होदों बर'आ। मख'जायोदि मैया उदालगुरि जिल्ला बेंगिरि मावखुलिनि सिगाङाव सिनाय मोननाय लोगो खौरांगिरिनि सिगाङाव ओरैनो रंजानानै हाग्रामा महिलारिया मावफुंगिरि सोद्रोमा होयोब्ला बिपिएफखौ मदद खालामगोन होनना बुंदोंमोन। बे खोथायानो खौरां बिजोङाव गोबां सावरायजायो। नाथाय दिनै एमसिएलए पबेन चन्द्र बर'आ गावनि गोरोन्थिखौ सुद्रायना फिन बुंफोरथि होयो खौरां बिजोंनि सिगाङाव। दानिया फैदो जोबथा खौराङाव। 2023 मायथाइयाव जोबथा खेबनि थाखाय मेट्रिक आनजाद खुंगोन। 2023 मायथाइनिफ्राय आसामाव मेट्रिक आरो हाइ माद्रासा आनजाद खुंनाय जानाय नंला। बेजों लोगोसेनो फैगौ बोसोरनिफ्राय हादरसानि कलेजफोराव हायार सेकेन्डारि थानाय नंला। बेनि सोलाय 2023 मायथाइनिफ्राय सेबा आरो आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ जयै सरजाबसिगोन। आसामनि सोलोंथाइ बिफाना बे खौरांखौ फोसावदों। सोलोंथाइ बिफाना फोरमायनाय बायदिब्ला मिरु सरकारा हादरनाङै गोदान सोलोंथाइ खान्थिखौ थिसननो सिगांनायखौ नोजोर होनानै फैगौ बोसोरनिफ्राय मेट्रिक आनजाद खुङालासे सेबा आरो काउन्सिलखौ सरजाबनो बिथांखि लानाय जादों। मख'नो गोनांदि बेखौ नोजोर होनानै हादरसा सोरखारा हादरसा नाङै सिबिएसइनि सिङाव गं 52 इंराजि बिजोंनि फरायसालिफोर बेखेवदों आरो बेबायदिनो गं 70 मडेल स्कुलफोर बेखेवगोन। बेनि अनगायैबो जातीय बिद्यालय, शंकरदेव शिशु निकेतन, डन बस्क' बायदि माखासे गावारि फरायसालिफोरावबो 11 आरो 12 थाखो खुलिनो थाखाय सोरखारनि बिथिंनिफ्राय बिथोन होदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।